खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC सोरखारनि बाखनायथाव खामानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि एमएलए सेवली महिलारि बिथाङा मैयानि सानाव आइजोफोरनो चेक राननानै होदों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों एमएलए सेवली महिलारिया गावनि बियाबनि सेथि फारिलाइनि थाखाय गासै सा 64 बेरामि सुबुंफोरनो बे चेक बिलाइखौ राननानै होनाय जायो। यसनग दासखौ जाब्रबथायजों थैयाखै बेखौ बुथारनायसो जादों होननानै रायजो राजाफोरनि गोख्रों अजद होननाय बादिब्ला यसनग दासखौ ड्राग्स फालांगिरि खालामनायाव हेंथा होनायनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै अजद दैखांदों रायजो राजाफ्रा आरो बे बुथारनाय जाथायाव ड्राग्स फालांगिरि सलीमुद्दीन इस्लामनि आखाइ दङ होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बेनि नखरनिनो महिदुल इस्लाम, बिफा आब्दुल कुद्दुस फराजी आरो गुबुन सानै मदद होग्रा माफाजुल रुखसाना खातुन बिसोरनि आखाइ दङ होननानै बिसोरखौ बे जाथायजों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि यसनग दासआ डिउटि खालामबाय थानाय समावनो हरखाब गंसे गोबारै फैनाय गारिया बिथांखौ सौख्रांनायनि जाहोनाव अबथिरायै जिउ खहा जादोंमोन। बिथांनि थैनायखौ गिबियाव जाब्रबथायजों थैदों होननानै साननाय जादोंमोनब्लाबो नाथाय उननि समाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों जाथायनि आन्दोआव मा दं बेखौ रोखायै मिथिनो मोननाय जायो। आयेन बेरेखा गाज्रि फालांगि खालामनायखौ होबथानो थांनायावनो गावनि बेसेनगोसा जिउखौसो खोमानानै लानांबाय यसनग दासआ। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा आथिखालाव लाइसं आउटपस्टनि मावख'गिरिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव फिन आरोबाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। बे खेबाव सासे बर' उन्दै हिन्जावसाया साथाम दुथां लांसुनियाफोरनि आखायाव जिनाहारिनि बोलि जानांदों। खौरां मोननाय बादिब्ला चिराङाव सोमजिदों बे जिनाहारि खालामनाय जाथाया। चिरां जिल्लानि काजोलगाव थानानि बेन्दोंआव थानाय सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ साथाम लांसुनियाफोरनि हानजाया हानजायारि जिनाहारि खालामदों। बे जाथायनि साथाम दायनिगिरिखौ पुलिसआ दाय गोख्रों संदांनायनि गेजेरजों एरेस्ट खालामनो हाबाय। बे दुथांफ्रा जादों फारियै पिर महम्मद 25 बोसोर बैसोनि, नासिरुल शेख 20 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया जादों हारुनुल हासेन 19 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे दायो पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै सोंनाय फिननाय खालामनायखौ जागायगासिनो दङ। जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफ्रा बे साथाम दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। गिख्रंथाव दैबानाजों जिउ खहा जानांनाय बर' दुखुथिया नखरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ गथायबाय। मख'नो गोनांदि थांनाय 3 जुलाइयावनो अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय सिमेन्ट दैमानि दैजों बुखारलांजानानै सासे अरबिन्द बर' मुंनि सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादोंमोन। बिथांनि बेबादि अबथिरायै दैबानायाव जिउ खहा जानांनायखौ लानानै बिथांनि नखरनो बिथांनिनो फिसाज्ला कमल बर'नो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय गासै 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनाय जायो। गुवाहाटी नोगोरमानि मालिगावआव गारनानै गालांनाय सासे जोनोम जागोदान उन्दै गथ'खौ बोखांनो हानाय जादों। जायगानि थांलाय फैलाय सुबुंफ्रा मालिगावनि देबक'टा नोगोर उदयगिरि लामानि सेराव थानाय हाग्रानिफ्राय बे उन्दै गथ'खौ बोखांनो हादों। जायगानि सुबुंफ्रा बे उन्दै गथ'खौ बोखांनानै पुलिसनि आखायाव गथायनानै होदों आरो पुलिसआ बे जाथायखौ लानानै गारनानै गालांनाय गथ'नि बिमा बिफाखौ नागिरनायखौ जागायगोन होननानै गावसोरनि आवथायाव लाखिनाय जायो। बाक्सायाव मोसा ओंखारनायनि सांग्रांथि होदों। फोरमायथिनाय बादिब्ला जायफोर दावबायारिफोर बिथांमोना सांग्रां थानाया मोजां मानोना खमैबो 30 बोसोरनि उनाव बाक्सानि हाग्रा ओनसोल दावबायथिलि मानास चौकियाव मोसा ओंखारनायनि सांग्रांथि होदों जायगानि सुबुंफोरा। बेखायनो दावबायनो फैग्रा सुबुंफोरखौ बे हाग्रानिफ्राय ओंखारनाय मोसाजों जायखिजाया समावनो मोगा मोगि जानो हागौ होननानै सांग्रांथि होदों जाहाथे रावबो दावबायारिफोरा जेबो खैफोदाव गोग्लैया। এতিয়া আমি ডিজিটেল ষ্টুডিঅ' তো যিসকল কালচাৰৰ লগত ৰিলেটেড ইহঁতৰ কিছু এটা হ'লেও আমি সমাধান কৰি দিব পাৰে নেকি সেইটো ভাবি পেলাই আমি এই ডিজিটেল ষ্টুডিঅ'টো আমি ইয়াত আমি হালাতলত আমি ফাউণ্ডেশ্যন কৰিছোঁ। প্ৰথমত আমি 10 কোটি আমি ফাৰ্ষ্ট কিবাটো দিছোঁ আৰু 10 কোটিতে সাফিচিয়েণ্ট নহয় আমি জানো হয়তো 40 কোটি 50 কোটি বা 100 কোটি লাগিব পাৰে। লাহে লাহে আমি যিমান পাৰে এই 5 বছৰৰ ভিতৰত কিন্তু আমি যদি কমপ্লিট কৰিব পাৰে আমি 5 বছৰৰ ভিতৰত BTC গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অকল 10 কোটি নহয় 50 কোটিলৈকে আমি ইনভেষ্টমেণ্ট কৰিব পাৰে আৰু ইয়াত বেছিও হ'ব পাৰে। গতিকে ভাল ষ্টুডিঅ' হ'ব লাগে যিসকল কালচাৰ ৰিলেটেড বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লোকসকল আছে সিহঁতে যাতে কলকাতা গুৱাহাটী বা দিল্লী মুম্বাইত যাব নালাগে এই ফেচিলিটিবিলাক আমি গোটেই ফেচিলিটিবিলাক ৰাখিবৰ কাৰণে আমি ইয়াত এই প্ৰজেক্টটো কৰিছোঁ। অকল 10 কোটিতে নহয় বহুত লাগিব পইচা।